যতন সাইমানো जों एडिसो 2021 पावर फाइमानि परे आबोनि यागलो जों 2023 फाइयो जे विधानसभानि निर्वाचन चिनि एम रक बिसिङो डेपुटी एम बाइते चिनि एम जखन बरं इलेक्टेड नि थाखाय एमएलए आबोनि परे आरो जों कयेकटा बुसु बुक्सा एम नि मानखा आबोनि यागलो कताल खायै चिनि बुबाग्रा वानसुका चिनि डेभलपमेंट वर्क उनिया खायबा एडिसिनि सामुनो ताइबो दरिवि खलायरिनानि बागै खरकटाम एम चंजाखा ता कोनो डिपार्टमेंट जों बागजायाखौ आइबान आं साकसाकना गलायखेनो हामबाय बारो पुइलावनो चिनि बुबाग्रानो आबोनि लगे लगे चिनि एडिसि आमचाइनि जत्त चिनि तिप्रा सारनबो बेलेगा हामबाय मारो जों तिनिरो एम सम्मान खानै जों नायो जों जत्तनि चुबा चुबाय जत्तनि चुबा चुबायनो जों बुसखांगो कामखै सामथांनाय जे डिपार्टमेंटफोर मानथुन जे कोनो डिपार्टमेंटनो जों साकथारै अन्तत पक्षे कोनो करप्शन इयाखायबा कोनो निनि आनि हियागै जों जतनो समान खलै सामथांना बागै आं साकबाय थां साइतंनाय ताइ जारा तंनाय रनो बुंनोबा आं कयनाय जों जेन ताइ बिसिक तामनि बिसिङाव जोंनि जे वानसुंमानि जों जे खाकामानि तिप्रा सारनो जों जे गामि गामि आमचायो दैनि जोंजाल लामानि जोंजाल सिंखेरनि जोंजाल स्कुलनि जोंजाल गोबां जोंजाल दङ आबोनो बाहायके फान्ड दुगैमान जों ताइबा थानजा खालायो जोंनाबो जों खालाय दङ आबोनो बागै जों नाय दङ जों बुसखाङो ताइबो गाहाम खालायो सामखायना बागै जों वानसुं